बेनो जों बिपिएफखौ बाहाय मोजां नुनायखाय फैबाय दिनै सिगां जों इउपिपिएलआव दंमोन दा प्रमद बर'नि सासनाव बर' हारिया गावनि रायजोआवनो न' गैया जादों। बिथाङा सासे गाहाम बा मोजां बर' दैदेनगिरि। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ जों नुदों बेखौ जों लासैनो सावरायलांगोन। दा गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अरायबो चेलेन्ज मुडआव थानानै खोथा बुंग्रा, चेलेन्ज मुडआव थानानै गुबुनखौ फेजेननो नागिरग्रा बिथांनि खुगायाव दिनै गोदै राव आरो गुबुनखौ बाख्नायनाय राव ओंखारदों। नाथाय बियो मानो आरो बियो सोरनि खुगानिफ्राय ओंखारदों? बेयो जाहैबाय जोंनिनो मानगोनां EM रनजित बसुमतारी बिथांनि खुगानिफ्राय बेबायदि गोदै रावा ओंखारदों आरो गुबुनखौ बाख्नायनाय रावा ओंखारदों। दा बिथाङा मानि थाखाय बेफोरबायदि रावखौ बुंखो बिनि आन्दोआव आं सानो जे बिथाङा आथिखालनि UPPL हान्जानि जिथु थासारि आरो बेजों लोगोसे बिथांनि गावनि थासारि बेफोर थासारिखौ निस्सय एसेबाबो हमनो हाबाय, जायनि थाखाय बिथांनि गाराङा दिनै सोलायदों। आरो बेजों लोगोसे बिथाङा प्रेस मिट खालामनायाव नुनो मोनदों जे बिथांनि महराव एबा बिथांनि रावाव बिथाङा माबा मोनसे संखिनाय एबा गिनाय बायदि नुनो मोनदों। बिदिब्ला भिडिअनि गेजेरजों एसे नायदिनि बिथाङा मा बुंदों आरो सोरखौ बुंदों। बिथांखौ गिबियाव आङो बेस्ट अफ लाक जासिग्रोबाय, गाहाम हामलायथि जासिग्रोबाय। इसोरा बिथांनि गाहाम देहा गुफुं देहाखौ जेब्लायबो नोजोर होबाय थाथों। बिथाङा सासे गाहाम बा मोजां बर' दैदेनगिरि। डेम'क्रेसियाव बयहाबो मोन्थाय दङ राजखान्थि गेलेनो बा राजखान्थियाव बाहागो लानो। बिथांनि देरहासारनायखौ आंबो लुबैयो, देरहाथों। खिन्थु मोनसे खोन्थाया सैथो, BPFआ दिनैनि दिनाव देरहानायनि लामायाव गैला। टिकेट लानायनि सिगां खामफ्रा बरगयारि बिथांखौ खावलायदों, नोंथांनाव जा एसे एनै रां दंबावो बेखौ जिमायनानै रायजो जानो नाजादो, थाखाखौ गारनानै हाग्रामाजों बिट्रे खालामजा। बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोनाबो हमनो हाखाबाय जे बिथाङा दिनैहाय मा मुडआव खोथा बुंदों आरो गोसोआव माबायदि गिखांनाय दं निस्सय एसेबाबो हमनो हाखाबाय। बिथाङा उनावहाय जेसेबांखि हख्राव बा चेलेन्ज मुडखौ लाफिननानै खोथा बुङा मानो, दिनैनि बिथांनि मुडआनो मोनसे फोरमान होबाय जे बिथाङा एसेब्लाबो माने गोसो सिङाव गिनाय दं। दा बिथाङा मानो गिदों बिनिबो मोनसे भिडिअ दं, बिथाङा मानो संखिखांदों बिनिबो मोनसे भिडिअ दं। बिदिब्ला बै भिडिअखौबो एसे नायदिनि। बेनो जों बिपिएफखौ बाहाय मोजां नुनायखाय फैबाय दिनै सिगां जों इउपिपिएलआव दंमोन दा दिनै जइन जाबाय जों। बे गाहाम नांदो फैनानै बिपिएफआव बिजेपिआव इउपिपिएलआव इउपिपिएलआव दंमोन सिगां मोजाङै नांदो। আগতে ইউপিপিএলত আছে হয় তাতে ভাল লগা নাই বিপিএফটো ভাল লাগিছিলে সেইকাৰণে জইন হলো মেম্বাৰ আছো আজি ভাল লাগিছে বিপিএফত জইন কৰিলো ইউপিপিএলৰ পৰা আহি ফালে বাঙালী চালৰ পৰা ডিমাকুচি 1 নং ডিমাকুচিৰ পৰা বাঙালী চালৰ পৰা আমি আজি বিপিএফ গঠন কৰিছো। নমস্কাৰ। ভালে লাগিছে মই ভোটৰ কাৰণে জইন হৈছো এতিয়া কি বলে কি নাজানো মই এইটো বিপিএফ ক'ত আছিল আগতে তো মই হাতত আছো কংগ্ৰেছত ইউপিপিএলৰ পৰা আমি বিপিএফত আহিছো কাৰণ ইউপিপিএৰ যি ব্যৱহাৰ তেওঁলোকৰ ৰাজনীতিৰ কোনো চালে নাই। কিন্তু চৰকাৰে যি কাম কৰি আছে এইবিলাক আমি একো ভাল পোৱা নাই। মই আগতে বিপিএফে আছিলো, মাজে বাদ দিছিলো। গোটেইবিলাক বস্তুটো গম পালো এতিয়া কি কৰি আছে কি কৰা নাই গম পাই আকৌ মই জইনিং কৰিছো। बोसोराव जोङो मोनसे साबजानाय मोनासै जोंनि लामाया इ-रिक्सायानो हाबनो हाया बेनिखायनो जोङो 3 बोसोर नायबाय सुक्लाय दैमानि समस्या दोङो माथावरि जाबाय होनना बुंबाय थायोमोन। बेनिफ्राय आरो जों बेखौ साबजायैनि थाखाय
साबजानायनि थाखाय जोङो दिनै बिपिएफआवनो जइन जाफैनाय जाबाय। আহা কারণ হল আমার যেটো মাটির সমস্যা হ্যাঁ মেধি ভট্টা দিম বলে আমাক একটা প্রবণ দিছিল এটো দিয়া নাই। प्रमद बर'नि सासनाव बर' हारिया गावनि रायजोआवनो न' गैया जादों। बर' रायजो राजाया गावनि सरकार प्रमद बर'जोंनो न' सिमफाय जादों। बेफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा। ओंखायनो जा साख्रि होनांगौ होन्दोंमोन बेखौबो होनो हायाखै। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होनांगौ बेखौ होनो हायाखै। जिखुनु डिपार्टमेन्टआवनो साख्रि होनाय खोथा दं बिथांमोना होनो हायाखै। ओंखायनो आरो दाखालि बावै मोनसे बाथ्रासो बुंबावदों। टेट पासफोरा जेला बरना होयो अब्ला प्रमद बर'आ बुंदों जे जाय टेट पास जानाय 19,000 केन्डिडेटफोर दङ बिथांमोना जुदि बिजि थानो लुबैदोंब्ला बिथांमोना जुदि माबा खालामना प्रटेस्ट खालामो होननानै दा जों गोदो नुबोदोंमोन नाथाय प्रमदआ बिराद प्रटेस्ट खालामदों। दा बे जे प्रटेस्ट खालामदों बिथांमोना मा बेस्थ' थानो थाखायसो खालामो नामा? बेस्थ' थानो थाखाय खालामा। जों संसार जानांगौ बिमा बिफाखौ फिनो नांगौ बेनि थाखायसो दिनै खालामो। बेफोर अनुभाबखौ प्रमद बर'आ मिथिला। माने गोबां लाइमोनफ्रा दिनै जागरन जाबाय। दिनै सोलायनायखौ लुबैदों बिपिएफ दोलोखौ पावाराव फैजानायखौ लुबैदों। ओंखायनो मोनफ्रोमबो जयनिं हाबाफारियाव लोब लोब बाहागो लाफैदों। दिनैबो लोब लोब बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। भेन्सार स्कुला फरायसालि भेन्सार फरायसालिया सरकारि जानांगौ। दुर्गा फुजा फैबाय ख्रिस्टमास फैगासिनो दङ। गोबां भेन्सार स्कुलनि मास्टारफोरा बिसिनो जेबो होनो हाया दख'ना गांसे फिसाफोरनो गस्ला लंपेन्ट होनो हाया। बे सरकारि जानो नांगौमोन दिनै जायाखै। प्रमद बर'आ मावनो हायाखै नङा होमबा? पेरामिलिटारियाव हरनांगौमोन बर' लाइमोनफोरखौ मावनो हायाखै। मोनफ्रोमबो एक्टरा मावफुंजायाखै। दिनै प्रमद बर'आ सोरजोंबा कन्ट्रल खालामजाबाय दाइभार्ट जालांबाय। बिथाङा जाथिनि जेबो एजेन्डा गैला। गावनि बर' मानसिफोरनि न'खौ बुख्रुबग्रा जाबाय। बर' मानसिनि सायाव मा होनो एफेक्सन खालामग्रा जाबाय। ओंखायनो बिथांनाव हारिनि एजेन्डा गैला ओनसोलनि डेभेलपमेन्टनि एजेन्डा गैया। ओंखायनो जुदि ओनसोलाव डेभेलपमेन्ट खामानि मावनायनि एजेन्डा गैयाब्ला बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि एजेन्डा गैयाबा फरायसाफोरनि सायाव सेन्टिमेन्ट गैया युथनि सायाव सेन्टिमेन्ट गैया आबादारिनि सायाव सेन्टिमेन्ट गैया फोरोंगिरिफोरखौ जुदि थगायबायब्ला ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिखौ थगायबायब्ला बेयाव मानो थांनो नांगौ? ओंखायनो जों दिनै सोलायनायखौ लुबैयो समाजाव डेभेलपमेन्ट नांगौ। जयनिं सेरेमनियाव ইয়াত আজি টোটেল 1300 প্লাছ জয়নিং কৰিছে। ইয়াৰ ভিতৰত আছে 600 প্লাছটো UPPLৰ আৰু 400 প্লাছটো বিজেপি 100 প্লাছ কংগ্ৰেছ। ইপিএফ দলত সোমাবৰ কাৰণে বিজেপিয়ে বেছি পাৰে ইউপিপিএলে বেছি পাৰে। ইয়াৰ কাৰণে কম্পিটিশ্যন হোৱাৰ নিচিনা লাগি আছে। কিবা বিজেপি আৰু ইউপিপিএলৰ মাজত ৱাৰ্কাৰ বা কৰ্মীসকলৰ মাজত ভিতৰীয়া কিবা কিবি নিশ্চয় হৈ আছে যাৰ ফলত যদি ইউপিপিএলে এনেকুৱা বিপিএফত সোমাব পাৰে বিজেপিও আমিও সোমাম। बे गासैबो भिडिअखौ नायनानै निस्सय जों हमनो हाबाय जे इउपिपिएल आरो बिजेपि बिथांमोननि गेजेराव अंकआ गोरोबाखै जायनि थाखाय बिथांमोना वार्कारजों लोगोसे जनसाधारन एबा रायजो राजा बिथांमोनखौबो गावसिनि दोलोआव हमथानानै लानो हायाखै जायनि थाखाय दिनैहाय गोबां माने वार्कारजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रानो इउपिपिएल आरो बिजेपिखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जइन जाफैदों आरो बिथांमोनहा गोजोननाय फोरमायदों। थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि।